everyone, khalamw nोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बनायना लाग्रोनाय जाबाय। आङो दिनै माने हस्टेलावनो नेल एक्सटेनसन खालामनो नागिरदों, सोलोंनो नागिरदों आरो आङो माबायदि जायो हस्टेलावनो खालामनो नागिरदों। आङो मिश'आव अनलाइन खालामदोंमोन आरो नेल एक्सटेनसन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनदोंबालाय मोजाङै नायलांबाय थादो। आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। नैबे जाबाय डिजाइन खालामग्रा ओरै मा होनो बेफोरखौ ओरै नेल पेन्टजों बोनानै डिजाइन खालामजागोन आरो बेफोरजों। ओमफ्राय नैबे जाबाय स्टिकार, जेरै आसुगुराव डिजाइन होयो बेबायदि आरोना, बेफोर डिजाइन बनायजागोन। आंबो सोलोंनोसै माबायदि खालामो, नोंथांमोना मोजाङै नायलांबाय थादो। आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। नेल पेन्टआ नै बिदि कालार जागोन। आं फार्स्टआवनो नैबे कुपनखौ लागोन, बे नेल पलिश नेल रिमुभारखौ नेलखौ बानायना लागोन आरो माने आं दाखालि बेयाव नेल पलिश बानायनानै बेनो होगोन आरो आसुगुरखौ हाना लानांगोन आरो आं आसुगुरखौ हाना लानोसै। Dalam मा कालार फुनगोन, मा डिजाइन बनायगोन जाबाय। माने नोंथांमोना नायलांबाय थादो, आं स्टार्ट खालामनोसै नेल पेन्टनिफ्राय। हेलौ, मोननै बनायखांबाय, नैबे मोनसे मोनथामखौ मा बनायखांबावगोन। मारै नुदों लोगोफोर नैबेखौ डिजाइनखौ? मोजां नुदोंबा अननानै खिन्थाहर दे, मोजां नुदों होननानै। आंनि नेल एक्सटेनसन लुक माबोरै नुदों नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो। बबे मोनसेखौ साबसिन नुदों अननानै कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो। Thank you so much for watching my video. आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोननाय जासिगोन. Love you guys. Bye bye. Bye bye.